खुलुमबाय आं बर' माहारियारि फरायसा आफादनि क'क्राझार जिल्लानि जानानै आं रायजो राजानिसिम मोनसे बिबुंथि हरनो सानदों आरो खेंफोरथि हरनो सानदों। गिबियावनो आङो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांजोखौ आं बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। मानोना मैयासो जोंनि बर' रावा भारतनि संबिधानाव सेबखांजानायनि थाखाय आं रोजा रोजा आङो बर' माहारियारि बनसु फरायसा आफादनि जानानै आङो गाहाम हामलायथि बावहरो। आरो आं मोनसे खोथाखौ दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो खेंफोरथि होनो सानदों दि दानि सोलिफुबाय थानाय दुंहाव थासारियाव एसटि डिमान्ड खालामनायनि थाखाय आं फंनैसो बिबुंथि बुंनो सानदों। जोंहा बेयाव एसटि थाखानाय एसटिया मोनसेबो एक इन्सिबो एक बिन्दोबो खहा जानो मोननाय नङा। आरो जोंनि इडुकेसन बा साख्रि बाख्रि जिखुनु पर्यायाव जोंनि बे थाखानाय एसटिया मालाबाबो खहा जानो मोननाय नङा। आरो दिनै सय गणजस्थि एसटि बिनायाव एसटिखौ गमामायैनो होमारोबोला बेयाव जोंहा दिनै 45 लाखल' जोंहा एसटि दं। आरो बेयाव दिनै बेखौ सय गणजस्थिखौ एसटिखौ होयोब्ला दिनै 1 crore जागोन। बेयाव जोंहा माबा मोनसे खहा जागोन नामा जोंहा बेखौ साननाय दङ। आरो जोंनि दा जेखिनि थाखानाय एसटिआव ट्राइबेल माहारिया गासिबो थाखानायाव जाहाथे जोंनि बे एसटि गमामायैनो होमारोब्ला एक इन्सिबो खहा जानो मोननाय नङा। बेखायनो आङो गुरैयै खावलायहरदों जोंनि बयखौबो बर' माहारिल' नङा जिखुनु संगठन गासैखौबो जों खौसे जानो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं गुरैयै खावलायहरदों। जोङो गमामायैनो जुदि एसटिखौ हमारोब्ला जोंनि डिमान्ड बड'लेण्ड डिमान्डखौबो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आं खावलायो जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौबो फुल पेटेड खालामनानै होनांगौ। आङो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बेखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जायो। आरो जाहाथे जोंनि बे बर' माहारियारि बनसु फरायसा आफादा जुदि एसटिखौ होमारोब्ला जोंबो ओरैनो जों दलरै जिरायनानै थानाय नङा। आरो जोंबो जोंनि मोननांगौ बड'लेण्ड डिमान्डखौ जों मोनबाय थागोन। आरो एसटि बिनायाव क्राइटेरिया दं। एसटि बिबानो एसटिखौ मोना। बे जाय एसटि बिदों सय गणजस्थि बे एसटि बिनायाव राव हारिमु आरो गाव गावनि कालचार थानांगौ। अब्लासो एसटिखौ मोननो जेनेबा मोननायनि कालचारखौ थायोब्लासो एसटि मोननायनिबो मोनसे क्राइटेरिया थायो। आरो जोंहा होनखायो मोनसेल' खोथाखौ आङो गुरैयै खावलायहरो आरो आङो बिबुंथि हरनो सानोदि जाहाथे जोंनि बे 45 लाखल' एसटिआव दिनै जुदि गमामायैनो बे एसटिखौ होमारोबा 6 जनगोष्ठीनो बेयाव 1 crore जागोन। बेयाव जोंहा माबा इफेक्ट गोलैगोन नामा जोंहा बेखौ जोङो सानो। आरो आं बेखौनो बुंनानै दिनै बर' माहारियारि फरायसा बनसु आफादनि जानानै आं खावलायहरनाय जाबाय।